लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मुवा बेसाद बायनाय एबा माल माथा बायनायाव बबेया अरिजिनेल बबेया डुप्लिकेट बेखौ सिनायनायनि आं नोंथांमोननो बाहाय माखासे आदबफोर खोन्थानो आखायाव लानाय जादों। बेनिखायनो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायनानै जाहाथे बुजिनाय मोनो मा राहायै बेखौ सिनायनो हानाय जायो। मानोना आथिखालनि मुगाया जोबोद क्रिटिकेल जाबाय। बबेया अरिजिनेल बबेया डुप्लिकेट गोबां जों सिनायनो हाला। मोनफ्रोमबो बेसादनि एगेन्स्टै डुप्लिकेट ओंखारसै। दा बेनि थाखायनो जोङो फार्स्टआव बायनायनि सिगां बेसादखौ डुप्लिकेट ना अरिजिनेल जों सार्च खालामनानै 1 मिनिटावनो जों सार्च खालामनानै नायनो हायो। बेनि थ्रुयै आं नोंथांमोनखौ फोरमायनो आखायाव लादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबा बुजिलांनो हागोन। आं बेवहाय फोरमानबो खालामनानै होनाय जागोन। बिनि थाखाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना होबानो जाबाय। अब्ला लोगोफोर गोबाव खालामाजासे स्टार्ट खालामनोसै। दानिया बिनि थाखाय नोंथांमोना फार्स्टआव प्ले स्ट'राव थांनांगोन। प्ले स्ट'राव नोंथांमोननि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रखौ अपेन खालाम। अपेन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना QR बारक'ड लिर। QR क'ड स्केनार। QR बारक'ड स्केनार जोबोद एसेल'थार, गोबां दङ बाहाय। QR बारक'ड स्केनार नोंथांमोना बेनिफ्राय इनस्टल खालामनानै ला। आंना अलरेडि इनस्टल खालामखानाय दंखायो। गोबां दङ बाहाय, नोंथांमोना जायखिजाया मोनसेखौ खालामबानो जायो। फारि फारि नोंथांमोननो आङो गासिखौबो खोन्थानानै होलांगोन डिटेल्सै। नोंथांमोना बे बारक'ड स्केनार नोंथांमोना बेखौ इनस्टल खालाम। इनस्टल खालामखांनायनि उनाव नोंथांमोना क्ल'ज खालाम। क्ल'ज खालामखांनायनि उनाव बेखौ खेव। एपखौ खेवना ला। खेवना लानाय लोगो लोगो नोंथांमोननि केमेराजों डाइरेक्ट स्केन खालामनाय बाहाय अपेन जागोन। दा बाहाय नोंथांमोना नुनो मोन्दों मोनसे फांखा उषा फेन, नै उषा फांखा। बेखौ जोङो नंगौना नङा स्केन खालामगोन। दा बेयाव मोनफ्रोमबो माल माथायाव मोनसे बारक'ड थायो। बारक'डआव जों स्केन खालामनांगोन बेखौ। फार्स्टआव नोंथांमोना बेखौ नाय, बारक'ड दं नै, बारक'डआव स्केन खालाम। ब्लार जादों। दा दसे उनावहाय क्लियार जाबा नोंथांमोना नुनो मोनगोन। दान्दिसे हमना लाबाय था, होमबानो जायो। जाबाय, चार्ज जाबाय। दानिया प्रडाक्ट चार्ज आखिथिंनि लेफ्ट साइडआव दङ, बाहाय थुना हो। थुना होनाय लोगो लोगो एड्स फैबा क्ल'ज खालाम। बेनिफ्राय मा होनो क्रमआव गेंगोन। लोगो लोगो फैबाय नै नोंथांमोना नुनो मोनबाय उषा स्विफ्ट पेन। बेयाव मा डिटेल्स मोनगोन, बबे एमाजनाव बेसेबां, बिनि प्राइसआ बेसेबां, साइजआ बेसेबां, डिटेल्स बेवहाय फोरमायनाय थाजोबगोन कम्पानिनि थ्रुयैनो। अब्ला बे मोनसे थांबाय। बेनि उनाव नोंथांमोननो आरोबाव मोनसे फोरमायनो आखायाव लानाय जादों। बेखौ बेक खालामदो। बेक खालामखांनायनि उनाव नोंथांमोननो मोनसे बुक, बिजाब, जेनेरेल नलेज, बे बिजाब, बेनियावबो जोंना बारक'ड दङ। बेवहायबो अरिजिनेल डुप्लिकेट नोंथांमोना नायनो हागोन। स्केन खालामगोन दसे उनावनो। जाबाय। फैनाय लोगो लोगो प्रडाक्ट चार्जआव हाबदो। लोगो लोगो अपेरा एबा जों जाखिनि पेजआव खेंगोन बे खेंगोन। खेंनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनगोन आरो डिटेल्सखौ बाहाय नायनो हानाय जागोन। नंगौ नङा, प्राइसआ बेसे, माया बेसे, अरिजिनेल दाम गासिबो नोंथांमोना नुनो मोनगोन। कम्पानिनिफ्रायनो हगारनाय बेफोर गासिबो फैबाय। जेनेरेल नलेज दहाय सिगाङाव दिन्थिनायानो बेनो गासिबो। बेखौबो नोङो बाहाय नैबाय लिंकआव हाबनानै नोंथांमोना गासिबो नायजोबबानो नुनो मोनगोन फारि फारि। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बुजिनो हाबाय जानो हागौ मा फोरमायनो आखायाव लादों। अब्ला नोंथांमोनाबो बेबायदिनो बायनायनि सिगां, बेसाद बायनायनि सिगां माबाफोर डुप्लिकेट ना अरिजिनेल बेफोरखौ नायनानै थियारि जानानै बिजाबखौ बा जायखिजाया मालखौ नोंथांमोना बायनो हानाय जागोन। गोजोन्थों। भिडिअआ एसेनोसै। गुड बाय।